Hello everyone, good morning. ओमफ्राय आङो मैया दाख्लै आङो ओरैबायदि मोनसे दुखु बा आंहा माबा मोनसे जानाय आङो गाबनाय आं मोनसे पस्ट होदोंमोन। नोंथांमोनहा गोबाङानो सोंदों आरो गोबाङानो नेगेटिभ कमेन्ट्स खालामदों आरो गोबाङानो आंखौ मेम्सबो खालामदों आरो गोबां मानसिफोरा आंखौ मिनिदों। ओमफ्राय बेनि गेजेरावनो आरोना सासे बदमाइस मा होननांगोन बेखौ बदमाइसखौनो होनबाय आङो सासे ननसेन्स एजाकी होननाय बिथाङा हौवा मानसि बिथाङा आंनि मोनसे गाबनाय भिडिअखौ बियो गावनि फट'खौहाय साइडआव एडिट खालामनानै कि गावजों आङो भिडिअ कलिं रायज्लायदों। रिजोना मा आं गाबनायनिया गावजों गारजानायनि थाखाय आङो गाबदों आरोना बे रिजननि थाखायसो आङो पस्ट होदों आरोना गावनि साननाय बायदिब्ला गोबाङाबो बेखौनो सानगोन आरो कि हौवा मानसिनि थाखाय गाबदों बा बेबायदि इजाकीजों गारजानायनि थाखाय गाबदों बेबायदि होदों जानो हागौ सानदों जानो हागौ बाट आं बेबायदि नङा मिथिबायना आं राव हौवानि थाखायबो आं बेबायदि गाबा। कज इजाकी आं नोंखौ बुंनो सानो मालायनि दुखु समाव नोङो मालायनि हामा जानानै गोसोआव दुखु मोननानै गाबदों नोङो बे समाव नोङो आंखौ मिनिदोंना सानसे नोंबो आं बायदि गाबनांगोन दे मिथिबायना आं इमान गोसो खामथाब आं इमान दुखु जानानै आं गाबदोंना नोङो बे गाबनायखौ नंखाय नोङो गावनि फट' एडिट खालामनानै गावजों गारजानायनि थाखाय गाबदों होननानै आंखौ बेबायदि लिरनानै पस्ट होनो नाङामोन मिथिबायना गोबां मानसियानो आंखौ बुंहरदों गोबां मानसियानो आंनो हरदों आंनि गाबनायनि रिजोना मा बेजोंसो गारजानानै गाबदों बेफोरबायदि गोबां आंनावहाय कमेन्ट्स फैदों गोबां मेसेन्जाराव मेसेज फैदों गोबां पार्सनेलिटि आंनो हरदों थ' नोंथाङा बेबायदि खालामनाङामोन मिथिबायना नोंबो नोंनाव जायोब्ला नोंनि गोसोआव दुखु मोनदोंब्ला नोंबो बुजिगौमोन नोंबो गाबनांदोंब्ला मिथिबायना दिनै नोङो गाबनाङाखै दिनै आं गाबनांदों नों दिनै आं गाबनायखौ नोङो एडिट खालामनानै नों आंखौ मिनिनायसो जादों अन्नानै बेबायदि खालामनो नाङा आं इमान लाखौहाय हारसिङै दुखु जानानै आङो सोरनो फोरमायनो सोरनो मानो साननानै आङो रावनोबो खोन्थानो हाया ओंखायनो एसे आंनि दुखुखौ आङो फोरमायदोंमोन गाबनानैहाय गोबाङानो कमेन्टबो खालामदों गोबाङानो मोजां कमेन्ट खालामदों गोबाङानो गाज्रि कमेन्ट खालामदों बा गोबाङानो अनसायदों आरोना थ' आं बेखौ बुंनो सानो कि आङो अलवेज आं बेबायदि हगारबाय थागोन आङो बेबायदि नङा ओमफ्राय आंहाबो फंबाय दं हिसाबै आं माबा मोनसे न'खरनि मानसिफोरखौ आं दुखु मोननानै आङो होनानै लादों बेवहाय आं सोरजोंबा मिनिजानो थाखाय बा सोरजोंबा एडिट खालामनानै सोरबा हौवानि थाखाय गाबनानै आङो पस्ट होआखै अननानै प्लिज मिथिबायना एजाकी नोंबो सानसे दुखु जानांगोन आं बायदि नोंबो गाबनांगोन मिथिबाय ताकि आं रावबो हौवानि थाखाय आं गाबला नों बायदि हौवानि थाखायबो आं गाबा मिथिबायना